गोजोन फुंबिलि लोगोफोर आङो दासो बड'लेण्डनि खोथा बुंदों नोंथांमोना बुंनो नागिरो नाथाय आं बुङाखै मानगोनां प्रमद बर' बिथांनि लेखायासो फोरमायदों बे दतमा ओनसोलाव दतमा बियाबाव मानगोनां प्रमद बर' सारा केन्डिडेट जानो समाया होननानैसो आङो बुंदों कारन प्रमद बर' सारा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि आइडिय'लजिखौ फोजोबनानै फैदों दिल्लीयाव बे लेखायासो बुंदों जोंनो सेपारेट स्टेट एन्ड बड'लेण्ड नांला होननानै प्रमद बर' सारा बुंनाय खोथाखौसो आङो फोरमायदों दा आंनो बड'लेण्ड नांगौ होननानै आङो रायजोनि सिगाङाव आं बुङाखै उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा बुंदोंमोन जे जों बड'लेण्ड मोनाजासिम जों नांलांबाय थागोन जोङो जुजिलांबाय थागोन होनना बुंनाय खोथाखौ मानगोनां प्रमद बर' सारा जोंनो आरो बड'लेण्ड सेपारेट स्टेट नांला बिटिआरखौनो जोंनो नांसिगौ होननानै अरायनि थाखाय सिगनेचार होना फैनाय बेक्तिया बड'फानि ओनसोलाव भट बिनो समाया बड'फा बिथांनि समस्तियाव दतमायाव केन्डिडेट जानो समाया रायजो राजाया बिथांनो भट होनो समाया आइडिय'लजियानो मिलाया होननानैसो आं बुंदों मानोना आइडिय'लजियानो आलादा आलादा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बुंदोंमोन बड'लेण्ड सेपारेट स्टेट मोनाबा जों जिराया जों नांलांबाय थागोन प्रमद बर'आ बुंदों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बुंनाय बायदि जोङो बड'लेण्डनि थाखाय नांलांबाय थाला जोंनो बड'लेण्ड सेपारेट स्टेट नांला जोंनो बिटिआरसो नांसिगौ होननानै सिगनेचार होना फैनाय सागान होना फैनाय कपिनि सायावसो आं बुंदों बिनिखायनो बे दतमा ओनसोलनि बै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि समस्तिनि रायजो राजाया मानगोनां प्रमद बर' बिथांनो भट होनो समाया होननानैसो आङो बुंदों बेखौनो सोरबा बेक्तिया 1500नि थाखाय सापर्ट खालामदोंबा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांखौ दिनै मुगैनाय जागोन उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि बिथोनखौ नेवसिगारनाय जागोन होननानैसो आं बुंदों बिटिसि सुक्ति खालामबाय बड'लेण्ड सेपारेट स्टेट नांला होननानै सुक्ति खालामनायमोन नामा बिएसि सुक्ति खालामबाय बड'लेण्ड सेपारेट स्टेटखौ नांला होनना सुक्ति खालामनायमोन नामा नाथाय प्रमद बर' बिथाङासो गावनो गोरोन्थि खालामदों जोंनो आरो बड'लेण्ड सेपारेट स्टेट नांला होननानै लिरनानै लाबोनायासो देरसिन गोरोन्थि होननानै बुंदों बेनिखायनो दतमा ओनसोलनि रायजो राजाया मानगोनां प्रमद बर' बिथांनो भट होनायनि सिगां सानग्रो बड'फानि एरियायाव बेबायदि बड'लेण्ड सेपारेट स्टेट नांला होननाय बेक्तिखौ जों बोरै भट होनो हायो बेखौसो सानग्रोनानैसो हो आरो सोरबाया बिनि जागाय जुरदार जुदि नांदोंब्ला 1500 थाखानि थाखाय नांदों होननानै साननानै ला सों फरेस्ट आफादफोरनियाव सों माहारियारि आफादफोरनियाव सों नोंथांमोना बबेनिफ्राय बड'फानि ग्रुपनि ना प्रमद बर' बिथांनि होमबानो स्पष्ट जागोन बड'फानि ग्रुपआ जाहैबाय जों दुलाराय बर' फरायसा आफादा हारिनि थाखाय बड'लेण्ड सेपारेट स्टेटनि थाखाय नांलांबाय थागोन प्रमद बर' बिथांनि ग्रुपआ जाहैबाय जोंनो आरो कुनु दिन बड'लेण्ड सेपारेट स्टेट नांला होननाय ग्रुपनिफ्राय नोंथांमोना सोंनो हागोन दिनैनि बे दतमा समस्तियाव जों मोननैसो खोथाखौ बुंनो फैदों आरो रायजोआ स्पष्ट खालामदों प्रमद बर' बिथांनो भट होनाय नङा मोननै कारननि थाखाय कारन बे दतमा समस्तिया रुंसारि उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि जोनोम जायगा जोनोम थावनि बिथाङानो बड'लेण्ड मोनाब्ला जों जिराया होननाय स्लगान आरो बिथांखिखौ लानानै दुलाराय बर' हारिखौ खौसे खालामदोंमोन नाथाय प्रमद बर'आ ओरैबायदि बुंनानै फैदों बड'फानि सिमां बिनि मोन्थोर बिथांनि जिथु आइडिय'लजि बिथांनि जिथु कमिटमेन्ट रादाय बड'लेण्ड सेपारेट स्टेट मोनाब्ला जों जिराया होननाय रावखौ प्रमद बर'आ मुगैदों दानगारदों नेवसिदों दिल्लीनिफ्राय दिल्लीयाव प्रमद बर'आ बुंदों जे बड'लेण्ड सेपारेट स्टेटखौ जोंनो नांला लिरनानै लाबोखादों बेयाव इंलिसाव लिरखादों कम्प्रिहेन्सिभ एन्ड फाइनेल सल्युशन माने बेनि ओंथियानो जाहैबाय बड'लेण्ड सेपारेट स्टेटखौ जोंनो नांला आरो
जों उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा बुंलांदों बड'लेण्ड मोनाब्ला जों जिराया एसेबां उल्टा प्रमोद बर'नि साननाया एसेबां उल्टा बे उल्टा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि साननाय बिथांखिखौ नस्थ' खालामना फैग्रा व्यक्तिनो बे एसेबां गुवार दतमा ओनसोलनि रायजोआ भट बोरै होगोन नोंसोरो होआ रावबो होआ खारन प्रमोद बर'नि साननायानो उल्टा बे बड'फाया बे जायगायाव जोनोम जादों बे बड'फानि मोन्थोरखौ बिथोनखौ आसखान्दा खालामनाय व्यक्तियानो जाहैबाय प्रमोद बर' नङा होमबा अबा प्रमोद बर' बिथांनो बे दतमानि ओनसोलनि मिलिमजिबि रायजो राजाया बोरै भट होनो हागोन खारन बड'फाया बुंदों बड'लेण्ड मोनाबा जों जिराया प्रमोद बर'आ बुंदों बड'लेण्डखौ जोंनो नांला लिरनानै फैखाबाय दिल्लीयाव बेनि थाखायनो हाबोदान बे जाबाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि एगेन्स्ट बेखौ मुगैदों नेवसिदों गारदों बेनिखायनो बे दतमा ओनसोलनि रायजोफ्रा हदायबो सानफ्रोमबो बेखौ गोसोआव लाखि 2 नम्बराव बिनि थाखाय फरायनाय नङा प्रमोद बर'आ लिरना लाना फैदों दिल्लीयाव लिरना लाना फैदों स्टेटआव लिरना लाना फैदों जे जायनि हाया मियादि नङा जाय व्यक्तिया मियादि नङै हायाव गोदो गोदायनिफ्रायनो रायजो जाबोदों बे हाखौ सरकारनो होफिननांगौ जाय सरकारि हायाव सोरबा व्यक्तिया सोरबा रायजोआ सोरबा संगठना न' लुदोंबा गिर्जा लुदोंबा मन्दिर मस्जिद थानसालि लुदोंब्ला बेखौ इभिक्सन खालामनाय जागोन इभिक्सन खालामनानै नस्थ' खालामना बुफायनाय जागोन खेथिफोर खालामदोंब्ला बेखौ समान खालामनाय जागोन होननानै प्रमोद बर'आ लिरनानै लाना फैखादों अब्ला दिनै हा गैजायै मानसिनो हा होग्रा व्यक्तिया दिनै जों थाखानाय हाखौसो जुदि धंख' खालामनो इभिक्सन खालामनो होखारनो बुलडोजार खालामनो जुदि फैयोब्ला बेबायदि मानसिनो नोंसोर भट होनो हागोन नामा हागोन हाया बेनिखायनो बे मोननै कारननि थाखाय रायजोआ प्रमोद बर' बिथांखौ नेवसिनांगौ लोगोसे पदुमफुलाबो बिसोरजोंनो लोगोआव दंफायो नोंसोरनि बड'लेण्ड नाङा होननायाव जोंबो समर्थन दङ होननाय व्यक्तिफोरानो जाहैबाय पदुमफुल बिजेपि बिथांमोनानो प्रमोद बर'खौ सुहि खालामदों प्रमोद बर'आबो सुहि खालामदों पदुमफुल माने ट्रेक्टर माने पदुमफुल बिसोर मोननै माबाया पिक्सारा बे दतमा समष्टियाव नेवसि जानांगौ आरो भट मोननो नाङा आरो देरहाखाया थेंक इउ